कक्लाबारि ब्लक कमिटि इउपिपिएल लाइमोन हान्जाया सानसेनि हाबाफारिजों लोगोआरि बुलुर बादायलायनाय खुंफुंदों। कक्लाबारि ब्लक कमिटि इउपिपिएल लाइमोन हान्जाया बरमाजा गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों लोगोआरि बुलुर गेलेनाय बादायलायनाय खुंफुंदों। मख'नो गोनांदि बे गेलेनाय बादायलायनायाव कक्लाबारि ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङाव थानाय मोनगु प्राइमारि इउपिपिएलफोरनिफ्राय गेलेगिरिफ्रा बाहागो लादों। दिनै फुंबिलिनि समनिफ्राय मेहेरगोनाङै फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि गेजेरजों बे बुलुर बादायलायनाय हाबाफारिया जागायो। हाबाफारियावनो कक्लाबारि इउपिपिएल दोलोनि गुबुन गुबुन थाखोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे कक्लाबारि बियाबनिनो एमसिएलए मन्टु बर'आबो बाहागो लायो। बाहागो लानानै एमसिएलए मन्टु बर'आ गावनि बिबुंथियाव बुलुर गेलेनाया बिटिआर सरकारजों खुंफुंजानाय आइएसपिएल बायदिनो गेदेर बादायलायनाय जाहैगोन होननानै फोरमायदों। इउपिपिएल लाइमोन हान्जानि बिथोन बायदियै दिनै कक्लाबारि ब्लक इउपिपिएल लाइमोन हान्जाया डे एन्ड नाइट मोनसे भलिबल कम्पिटिसन होदो। बेयो कक्लाबारि ब्लकनि बेन्दोंनि सिङाव थानाय गासै मोनगु प्राइमारिनि गेजेराव दिनै भलिबल कम्पिटिसना जागायदों। एसे सिगाङावसो जागायनाय हाबाफारिया जोबखांबाय। थारैनो दिनैनि नैबे हाबाफारिजों गासै जोंनि इउपिपिएलआनो जोंनि हारिनि गेजेराव गुबुन गुबुन बिथिंफोरजों लोगोसे गेलेनायनि बिथिं फारसेबो जों जाहाथे सांग्रां जानो हायो आरो जिखिनि जोंनि लाइमोनफोरा ओरैनो थानायनि जिखिनि खामानिफोर बे खामानियाव बेकार बांसिन लाइमोनफोरा गावखौनो अनुभब खालामो। ओंखायनो बेफोरबायदि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनायजों लोगोसे गेलेनाय, राव हारिमु बा थुनलाइयारि बादायलायनाय गुबुन गुबुन बिथिं फारसे जों प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि सोरखार बे सोरखारा नानाथा नाजाबाय थादों आरो बे लेखायैनो दिनै लाइमोन इउपिपिएलनि बिथोन बायदियै कक्लाबारि ब्लक लाइमोन हान्जायाबो गुबुन गुबुन हाबाफारिजों लोगोसे दिनै भलिबल बादायलायनायखौ लानाय जादों आरो बेनि गेजेरजों जों गासै जनगोष्ठीफोरखौनो गासै हारि माहारिनि सुबुंफोरा जाहाथे गुबुन गुबुन बिथिंजों लोगोसे गेलेनाय आयदायावबो साखाफारा जानो हायो बेखौ नोजोर लानाय जादों। नोंथांमोना बे बादायलायनायखौ मा रोखोमै होदों? बेवहाय जोंनि गेजेराव गासै मोनजि जिल्ला इउपिपिएल दं लाइमोन हान्जा आरो पेरेन्ट्सनि आरो बिनि सिङावनो गुबुन गुबुन ब्लकआव गासै मोन 40था ब्लक इउपिपिएलआ दं आरो बे मोन 40था ब्लक इउपिपिएलआवबो नैबे खेलाखौ जों खालामनाय जागोन आरो निजायै मोनफ्रोमबो ब्लकआनो गाव गावनि बेन्दोंनि सिङाव थानाय प्राइमारिफोरखौ लानानै बिथांमोना बे बादायलायनायखौ लानो हागोन आरो लोगोसे बे बादायलायनायजों लोगोसे लाइमोन हान्जानिफ्राय बान्थाबो फोसावनाय जादों। बे बान्थाया गावबा गाव ब्लकजों आलादा आलादा जागोन। दिनै कक्लाबारि ब्लकआ ट्रफि आरो बेस्ट प्लेयार बेखौ सायख'नायनि अनगायैबो गेलेगिरिफोरनो 6,000 आरो नैथि बान्थाखौ 4,000 आरो बेस्ट प्लेयार हिसाबै 1,000 खालामनाय जादों आरो बेजों लोगोसे ट्रफिखौ होनाय जादों। देरहागिरिफोरखौ सेन्ट्रेलि बादायहोबावगोन नामा? औ थारैनो थांनाय बोसोरावबो जों फुटबल कम्पिटिसनखौ बिदि ब्लक लेभेलाव लांनानै जिल्ला लेभेलाव आरो आइएसपिएलखौ हैनाय जादोंमोन। देग्लायबो निस्सय ब्लक लेभेलाव लांनानै जिल्ला लेभेलाव लांनानै आरो मिरुआव जों भलिबलखौबो माबायदिहाय लाना थांनाय जायो बेखौ जों सावरायबाय थानाय जादों आरो बेजों लोगोसे जोंनि जिखिनि गुबुन गुबुन बिथिंनि जिखिनि हाबाफारिफोर बे हाबाफारियाबो सोलिलांबाय थागोन। मिरु इउपिपिएल लाइमोन हान्जानि बिथोन बायदियै जोंनि नैबे कक्लाबारि ब्लक लाइमोन आफादाबो नैबे बुलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ जोङो बिथोन बायदियै लानाय जादों। जों बे बादायलायनायखौ जोंनि कक्लाबारि ब्लक लाइमोन आफादा नैबे खोथाखौ बा बिथिंखौ साननानै जोङो लानाय जादों जे जोंनि नैबे कक्लाबारि ब्लकनि बेन्दोङाव मोनगुथा जोंनि प्राइमारि कमिटिफोर दङ। बिथांमोननि बेन्दोंनि गेजेरावनो जायफोरा जोंनि साबसिन गेलेगिरि जों फंबायमोनखौ जोङो लाबोनो हागोन। जों बिथांमोनखौ दिनैनि बादायलायनायनि गेजेरजों माखासे बिथांमोननि थांना थानायनि राहा लामाखौ जों दिन्थिलांनो हागोन। बेखौ साननानै जोङो नैबे दिनैनि बुलुर बादायलायनाय हाबाफारिखौ जोंनि कक्लाबारि ब्लक लाइमोन आफादा बानजायनाय जादों। बेजों लोगोसे जोङो गोबां हाबाफारि जोङो आखायाव लालांबाय थादों। जोंनि जिखिनि मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय नैबे बिटिआर सोरखारा जिखिनि थांखि बिथांखि फोस्रावदों जों बे थांखि बिथांखिखौ लानानैनो माखासे लाइमोन आफादाबो माखासे हाबाफारि जोङो आखायाव लानानै मावबोगासिनो दङ आरो जों इयुन समाव माखासे खामानिफोरखौ जोङो मावलांबाय थागोन। गेलेनायजों लोगोसे गुबुन बिथिंफोराव माबायदि गोसो होदों लाइमोन? जोङो लाइमोन हिसाबै माखासे सोलोंथाइ बिथिङावबो जोङो माखासे खामानि मावबोगासिनो दङ आरो जोङो मावलांबाय थागोन। नैबे दिनैनि दिनाव जोङो माखासे
फेग्रा मुवा बेसादनि थाखायबो जोङो नैबे कक्लाबारि लाइमोन आफादा माखासे एवारनेस होगासिनो दङ। बेनिखायनो जोङो फैबाय थानाय समफोराव माखासे जोंनि जि लाइमोनफोर बेखौ जोङो सांग्रांथि होनो थाखाय जोंनि कक्लाबारि ब्लक लाइमोन आफादाबो माखासे खामानि मावबोगासिनो दङ।